जोंनियाव जेंना जेंसिफोर फैब्लाबो जोंनि मण्डलिफ्रा जोङो लुखां जानांगौ, जोंनि लाइमोनफ्रा स्ट्रङै जानांगौ, जोंनि लिडारफ्रा स्ट्रं जानांगौ। हाजारखि जेंना जेंसि फैया मानो, जों दहाय मेथाइखौ खनबाय, जोबोद ओंथि गोनां मेथाइ। नंगौ, जोंनि जिबनाव गोबांथार जेंना जेंसिफ्रा सानफ्रोमबो जोंनियाव नुजाफैयो। जोंनि जिबनाव, जोंनि लिडारफोरनि जिबनाव, जोंनि सार्केलफ्राव, मण्डलिफ्राव जोंनियाव जेंना जेंसिफ्रा थायो, जेब्लायबो थागोन। नाथाय जों निरासा जों जानो नाङा। जेब्लायबो जोंनि दैदेनगिरिफ्रा, लिडारफ्रा स्ट्रङै जोङो बाख्नायनाय सिबिनायफ्राव, लिडिं खालामनायफ्राव, दैदेननायफ्राव गोगोम गोसोखौ लानानै जोङो दैदेनलांनि। जेरै बे मण्डलिया 25 इयार्स जालांबाय, इसोरनि अननायजों दयाजों।